सानैसो बा साथामसो सोद्रोमाखौ जइन जादों होनना बुंदों नाथाय बे जइन जानाया जोङो नागिरजोब्बाय बेयाव जोंनि बनसुनिफ्राय रावबो जइन जायाखै मारै बुंनो हाखो जे इसिबां रोखायै खौरां बिजोंनि गेजेरजों मारै बुंनो हाखो जे बेयाव जोंनि बनसुनि सोद्रोमा हाबदों होननानै जाय मानसिया जे मोनसे संगठनाव खामानि मावा बे मानसिखौ जे बै संगठननि जइन जाफैदों होननाया माने बहुत गाज्रि आरो 8 तारिख सोलिफु दाननि 8 तारिख 2024 आव उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL नि मावखुलियाव मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन बा जयनिं सेरेमनि जादोंमोन बे सेरेमनियावहाय गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों बा जइन जानायखौ नुनो मोनदों बाट साननो गोनां बाथ्राया बेसो जे बेयाव जोंनि बनसुनिबो सोद्रोमा हाबदों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों बा नुनो मोनदों जों बेखौसो बुंनो लुगैदों दि उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL मा खोथाखौ लानानै मा बाथ्राखौ लानानै मा जुक्तिखौ लानानै बुंनो हाखो जे बेयाव उदालगुरि जिल्ला बा गुबुन जिल्लानि बनसुनि सोद्रोमाया बेयाव बाहागो लादों बा जइन जादों जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL खौ जाय दैदेनगिरिफोरा दैदेनदों जों बिसोरखौ गाज्रि बुंनो थाङा जोंहा बुंनो गोनां बेसोदि बेयाव इसिबां इन्टेलेक्ट मानसि दं गोरों गोरा मानसिफोर दं गोरों गोरा मानसि थासान्दियावबो सासे सोरबा बनसुबादि फरायसा आफादनिफ्राय सोरबा सोद्रोमाया जइन जादों किन्तु बिनि जेबो बेकग्राउन्ड चेक खालामालाफानो जेबो आथिबुरि गैयालाफानो बेफोरबादि नंखाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु जानानै दुखु फोरमायदों बा जों बिसिनि बेफोर बादि ओंथि गैयिनि बाथ्रा फोसावनायनि सायाव जों मोनसे कन्डेम खालामो जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL खौ कन्डेम खालामदों जे मानो होनबा जों सोंबाय जों खबरबो लाबाय जोंनि इन्टारनेल सोर्सनिफ्राय जों खबर लाबाय जे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो जिकुनु सेन्ट्रेल कमिटिनिफ्रायबो रावबो सोद्रोमा हाबाखै रावबो जइन जायाखै डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्रायबो रावबो जइन जायाखै आरो आन्चलिक कमिटिनिफ्रायबो रावबो जइन जायाखै एबा मारै बुंनो हाखो जे इसिबां रोखायै खौरां बिजोंनि गेजेरजों मारै बुंनो हाखो जे बेयाव जोंनि बनसुनि सोद्रोमा हाबदों होननानै बिनि सिंनि जाहोना मा UPPL राजखान्थि हान्जाया बनसुखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों नामा जोंनि बनसु आफादखौ रायजो राजानि सिगाङाव मोनसे गोसोम दाग होनो नागिरदों बिनि सायाव जों मोनसे गुरै खावलायबावनो सानदों जे उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL इयुनफोराव आरो बेफोरबादि जयनिं हाबाफारियाव जोंनि मानसि हाबालाफानो जोंनि मानसि जइन जायालाफानो किन्तु जइन जादों होननाय बाथ्रा बेबायदि जुदि खामानि मावबाय थायोबा जों बेखौ एसे लिगेल राहा लानो गोनां जानो हागौ तारिख जानुवारि 2024 मायथाइयाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट UPPL रुलिं पार्टी कमिटिया मोनसे जयनिं सेरेमनि खुंदोंमोन आरो बे जयनिं सेरेमनियाव जोंनि बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय सानैसो बा साथामसो सोद्रोमाखौ जइन जादों होनना बुंदों नाथाय बे जइन जानाया जोङो नागिरजोब्बाय बेयाव जोंनि बनसुनिफ्राय रावबो जइन जायाखै आरो बिथांमोना मिसआन्डारस्टेन्डिं जादों बेबायदि माने एलिगेसन खालामनायखौ जों मोजां मोनाखै बिथांमोना मोनसे रुलिं पार्टी हिसाबै बिथांमोना गावसोरनि पार्टीखौ मोजाङै दैदेनलांनांगौ अबा माने फरायसा हान्जाखौ सरजाबनाया जों मोजां जायाखै माने समाजाव मोनसे गुबुंले लाबोदों आरो बिदि लाबोनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ जों बेखौ हास्थायो आरो इन फिउचाराव जे बेबायदि माने जाय मानसिया जे मोनसे संगठनाव खामानि मावा बे मानसिखौ जे बै संगठननि जइन जाफैदों होननाया माने बहुत गाज्रि आरो बिथांमोना हारिनि थाखाय मावदों बा माबा मोनसे खामानिनिफ्राय मावबाय माबा मोनसे हादरनि थाखाय मावदों बे मावबाय था जों बिथांमोननि सायाव बाजानाय गैया नाथाय अबा फरायसा हान्जाखौ माने टारगेट खालामनाया बिथांमोननि थाखाय जोबोर गाज्रि जादों आरो आं बेखौ लुबैयो इन फिउचाराव बिथांमोना बेबायदि खामानिखौ दा मावथों गोजोन्थों क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन
24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेडलाइफ बीएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।